बेबायदिनो उदालगुरि टु क'क्राझार मेगा कार रेलि लानाय जादों आरो बे मेगा कार रेलिनि गुबै थांखिया बेनो जे दिनै जों नुबाय हाग्रामा महिलारि बिथां BPF सरकारा दिनैसिमाव 5 दान जाबाय। बे 5 दाननि गेजेरावनो दानथामनि गेजेरावनो जों नुदों जे गोबां माखासे जाथाय बिजाथायफोर माहारिफोरनि गेजेराव UPPL दोलोआ प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव 35 लाख मानसिखौ लानानै जिबायदि मोनसे गोजोन थासारि लाबोनानै 26टा जाथि माहारिफोरनि गेजेराव अनलायनाय फोथायलायनाय सहायलायनाय लाबोनो बिसास मोनसे लानानै फैदों। बेयो दानथाम बा दानबानि गेजेरावनो दिनैहाय मोनसे फोथायलायनो हायै मोनसे थासारिसिम लानानै फैफिनदों। दा दिनै 35 लाख सुबुं माहारिया दिनैहाय गिखांनाय मोनदों, नोगोरारिफ्रा गिखांनाय मोनदों जे दिनै मा जाबावगोन। दा बेनिखायनो जों UPPL दोलोआ जों मोनसे रेजिस्टार्ड पार्टि, रिकगनाइज मोनसे पार्टि। प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव थांनाय बोसोरबायाव जों BTRल' नङा, आसामल' नङा, सारा भारतआवनो मोनसे मडेल सेट खालामदों जे UPPL जों गोजोना सम्भब जायो। UPPL हान्जाजों हारि माहारिनि गेजेराव फोथायलायनाय, अनलायनाय, सहायलायनायफ्रा सम्भब जायो। दा बेनिखायनो फैबाय थानाय बिधान सभा बिसायख'थिया बावलिया, बे बिसायख'थियाव जोङो UPPL हिसाबै गोख्रोङै गसंथागोन आरो जोङो BTRनि मडेलखौ जोङो आसाम लेभेलाव लानानै थांनांगौ। दा बेनिखायनो फैबाय थानाय बिसायख'थियाव UPPLखौ बाद होनानै खुनु राजनैतिक बियो नेसनेल पार्टियानो जा आरो आनसलिक पार्टियानो जा रावबो जाहाथे सरकार गठन खालामनो हाया, सरकार दानो हाया, बे लेभेलसिम जोङो साननानै दङ। बेनिखायनो जोङो बे बिसायख'थियाव 15 जोंहा समस्ति दङ। बेयाव बे 15 बियाबावबो जों गोख्रोङै गसंथागोन आरो बायजोआवबो जोङो गसंथानायनि बा गसंनायनि मोनसे सिन्था खालामदों। बेनिखायनो बे गासैखौबो नाहरजोबनानै जों नुदों दिनैनि थारिखआव UPPLनि जे इम्परटेन्स, बे इम्परटेन्सआ दिनै रायजो राजाफोरनि गोसो गोरबोआव निस्सय दङ, समाजाव निस्सय दङ आरो बेजों जों मोनसे मोजां फिथाइ निस्सय लाबोनो हागोन। दिनैनि कार रेलिया बेनिखायनो UPPLआ जे दङ दाबो, UPPLआ जे दिनै जोङो फैबाय थानाय बिसायख'थियाव गोख्रोङै गसंथानानै जोङो मोजां मोनसे समाज, मोजां मोनसे थासारि, मोजां मोनसे सोलोंथाइ बेबस्था, राङारि बेबस्था, हारि माहारिनि गेजेराव अनलायनाय, सहायलायनाय, फोथायलायनाय लाबोनो हागोन, बेखौ जोङो दिन्थिनो नागिरदों। नाय जे दिनैहाय जोंनि एलायन्सआ सेन्ट्रेल लेभेलाव आरो सेन्ट्रेल लेभेलाव जोंहा 29 एलायन्सआ दं। ओरैहाय आसामनि बेलायाव नायोब्ला जोङो पस्ट इलेक्सनसो जादोंमोन, प्रि इलेक्सन नङा। पस्ट इलेक्सन एलायन्स जादोंमोन बोसोरबानि थाखाय। बे बोसोरबाया दिनै जोबनानै थांबाय। दा बेनिखायनो थांनाय काउन्सिल इलेक्सन बे एखेयानो जादों। दा बेनिखायनो जों नुदों जे जोंहा एलायन्सखौ মেগা কার রেলি স্টার্ট করি মই সেইটো কাৰণে অনুৰোধ জনাইছো যেহেতু আমাৰ UPPL দল শান্তি সম্প্ৰতি কিন্তু जों गावनो गाव गसंथानानै লক্ষ্য ৰাখি লাবोनो নাगिरदों আৰু আমাৰ এই মেগা ৰেলি যাতে আদৰ্শবান মেগা ৰেলি হয় তাৰ বাবে মই সকলোকে সহযোগ কৰিবৰ কাৰণে অনুৰোধ জনাইছো। बियो NDAनि बाहागो माने दिनैहाय UPPLआ जे बेसेबां আজি কাৰ ৰেলীৰ অংশগ্ৰহণ কৰা প্ৰত্যেক আমাৰ কৰ্মীবৃন্দ সকলক এটা জনাব বিচাৰিছো। UPPL হাঞ্জাখौ আজি আমাৰ এই কাৰ ৰেলীৰ প্ৰথমে এটা স্কৰপিঅ এন থাকিব, যোনটো আমাৰ ৰোড মেপটো লিড কৰিব। তাৰপিছত আমাৰ নেতৃত্বসকলৰ গাড়ী থাকিব আৰু ইয়াৰ 10 পিছত আমাৰ এই চাউণ্ড চিষ্টেম গাড়ীটো থাকিব। তাৰপিছত আমি 10জন লিডাৰসকলৰ গাড়ীৰ পিছত আমাৰ ওদালগুৰি ডিষ্ট্ৰিক্টৰ যিমান বাহন আছে এইটো থাকিব। তাৰ নেক্সটত বাক্সা ডিষ্ট্ৰিক্টৰ বাহনসকলো থাকিব। ওদালগুৰিৰ পিছত আমাৰ বাক্সা, তামুলপুৰ, তামুলপুৰ পিছত বাক্সা, বাক্সাৰ পিছত আমাৰ চিৰাং আৰু চিৰাঙৰ পিছত আমাৰ क'क्राझार। नोंथाङा नोंथांनि फिसाखौ बर' बिजोंनि फरायसालियाव मुं थिसननो साखाफारा नामा? नोंथांनि थाखाय लानानै फैदों चिरां जिल्ला उत्तर दाखिनगावआव थानाय कुलदीप ब्रह्म बर्डिं फरायसालिया आजादुस्रि। नोंथाङा नोंथांनि गथ'खौ बे फरायसालियाव गिबि एबा LKGआव बेसेन नाङालासे मुं थिसननो हागोन। गुबुन फरायसालिनिफ्राय थाखो 6 आरो थाखो 9आव 75% लानानै आनजाद उथ्रिनो हानाय फरायसाया बेसेन नाङालासे मुं थिसननो हागोन।
बेजों लोगोसे बे फरायसालियाव साखोन सिखोन हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादा हस्टेल थानो हानायनि सुबिदा लोगोसे थाखो 1 आरो थाखो 3 फरायसाफोरनि थाखाय जोथोन लाग्राबो दं कम्पिटिटिभ क्लासनिबो मोजां सुबिदा जुदि नोंथाङा गावनि गथ'खौ बे फरायसालियाव मुं थिसन्नो गोसो अब्ला नोंथाङा नैबे 91014818 नङाब्ला 9395568413 जानबुं अनजिमायाव सुलाद लानो हागोन।